खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय गोदाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेलेमखौलानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय नै आङो नोंथांमोननो भिडिअखौ थाबखौनो होनो हायासै गोबावजोंसो होनाय जाबाय आंना इउटुबाबो माबा जानानै दंमोन मानि थाखाय जादों आं हमनोनो हायाखैमोन बिनि थाखायनो गोबावजों होनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो बाया मोजोमा गोसो होनानै नायलांदो आरो लोगोफोर नै मा रायलायदोंमोन बेयाव आङो भइस होनाय जाबाय बिथांजोआ गोसो होनानै आगर सोगासिनो नै नोंथांमोना जोंखौ साननो नाङा दे आदमगारि ने आयै खथ' मावो जोङो बाथाबारिनि बिहामजोफ्रा एसे बेलेग गामिनि बिहामजोफोरखौ आं बुंनो थाङा होनदो बाथाबारिनि बिहामजोफ्रा सिखारि गोजाबो नोंगौथ' जों देलायबाबो खथ' खामानि मावो जोङो मालाय गामिनि बायदि देलाय मांग्रि देखायग्राल' नङा जों देलायोबो मावोबो दायोबो लुयोबो ओं रोंखा राखा ने रोंखा राखा नङा बिखुनजोजों सोलोंफैनाय आरो रोंखा राखाखौ होनजाद्रायनाय नङा उनै जागोन बारा नंखाय खोथा बुंबा फाब नाङोहाय ने गैया लोगोफोर बेरायनांगौ समाव बेरायबाय मावनांगौ समाव मावबाय दानाय समाव दाबाय दाथ' एकदम मेसें बोथोर दा मेसें बोथोरबाबो जोंथिं खामानिया जोबनो थाङा लोगोफोर एकदम सबाय दालि फुयो नालाय दा अग्रासो रज'नानै दं बे अग्राखौबो फुबावनांगौसो आरो ओमफ्राय अग्राखौ फुनाय जानाय नंला दोनथ'नाय जासिगोन देनां खामलाफ्रा दाम गोसा जालाबायसिगोन आरो अग्राखौ फुवाबाथाय जारलासो दा जि दानो नै सोंगासिनो थोगासिनो दाख्लैनो सोंनाय दिनैजों सानथाम जासिगोन आरो ओमफ्राय गाबोन सानसे लाबावनो हागौ जिया 11खान नालाय नोंथांमोनाथ' सोंनायखौ नुखादों आं नोंथांमोननो खोन्थाखादों मा जराय मोदोम नामा आगरनि मोसा गुफुर ओइ आइ खाथियाव दङ ओमफ्राय दंखाजोबनाय माने मोनबाय थानांगौ मोनबाय दंखाजोबो मासे लस जायो नागिरबाय थानांगौ जों नागिरबाबो मोनासै जाहैदों सानसे थिनदोंमोन आङो माबाखौ मानि जिंनि ना आगरनि नामा बिबा बिगरनि बोरमा बस'दोंहाय बोरमा बस'दों खाबाय बोरमा बस'नायखौ लोखिसारासैहाय सयथिबो नाय मोनाखै इयावनो थानायखायनो बेयाव नायबा नुगोन दे बिजिरनायाव मोनबाय आं बेयाव सिथाबना थादों थाबाय बाय खिन्थु न' मोनासै आरो नै दासो ओंखारबाय बेरामा गेवगारल'सोमोन खोमा माबानाय अबेयावबा दं अबेयावबा नागिरलागासिनो बेयावसो जारलासै सालदायानो जोबखाया होनबायसिनो नै आब' कबिता नोंथाङा नायसनबायोब्ला बिथांजोआ नोंनि भिडिअखौ बिराद नायनो मोजां मोनो एसे ओरैनो हर दे आं नायनो खोन्थाना रायलायनायखौनो मोजां मोननानै नायबाय थायो आङो आब' कबिता स्वर्गियारिनि रायलायनायखौ मोजां मोननानै नायबाय थायो जाहैदों मोनफ्रोमबो भिडिअखौ ने आंबो नायो ओमफ्राय एखमबा कमेन्ट हरस्लाबनो हाया ओमफ्राय एखमबा नायस्लाबनो हाया बिदिनो खामानि दामानि मावनाय नालाय माथो होनबावनो आरो बिथांजोआ नाया दिलायनोलाय माबोरै होनदों ओइ गाय सोर नाय ओइ फाग्ला आंखौसो माबा गाय होनलायलांबाय आंनावसो रासो बिफैला बायबायहाय मा बे हारसा हौवाया गाय होननानै होनदो सोर नाय गाय होननाय खोनाबायब्रा ए बाथाबारि गायबाय आब'नो सोमोन्दो लाबाय आंलाय माला नोंनावलाय रासो लानानै फैनाय आंनावलाय अबेनि रासो थानांगौ सोरबा सल'बाथा खोन्थायोमोननो बेखौनो खोन्थागासिनो देलाय खोन्थालाय बागेबारा माबोरैमोनलाय बरिया होनो आरो रंसाबा सारा दुमसिया बागेबारा नलबारि बाहाल नाजा मथर लगन माया हाबखो मानसिया जोंना जि सानथोरने सल'बाथा खोन्थानो आंहा दसे खेबथ'लांबायोबा आरो दा रायजाला लांसिनसो र' दे आनथिंगिनि अननायाव मेथाइ मोनजाबाय नै मुरिनि मिथिबासो मोजाङै बासिनानै हो जाबाय नै आलासिफोरबो दंफैयो जोंनाव आलासि दंफैयो नै बिस्रा मावा दाङा जाफैबाय नोंसोरखौ दा रायनानै हरगोन जोङो ओइ जेजे मा माखै जानोल' दे हामदो दे नै लोगोफोर दिनैबो हाबावासै साहा लोंखांनानै आरामसे खननानै दोनसै आरो गाबोन अखा नायब्लाथाय मावफिनसैलाय आरो थाब हाबा थाब जोबोहाय दख'नाफ्रा मा होनोमोनलाय एसे गोबावैहाय मावनांगौ आरो होनबासो गोजो गान मोनो बायनो बिनायफ्राथ' हिसाबानो गैला दानो होनो दायियावनो आरो नै आरो मोनसे दंबावखायोसो मालाय आरो बयनो दानो गोनाङानो सांग्रांसै सांग्रां लागोनबो ने फुलायनाय दंखा आरो एरना सोलायदों बिदियाव एरना होनांगौहाय फिसाफोरखौबो लाफालाबायनोसै देनां नायथोंसै मा नै हंलाफोर
नै फिसाफ्रा सोरहाबा मबाइल नायनायनि एकदम थान्दा सोरहाबा जानायनि थोरसिखौनो लानाय आयौ आयौ दाउआबो मालाय नै अयथासार दाउ दङ मालाय बेहा संग्राय गादबनाव आयौ नै नांगौबा लांफै सोरनोबा नांगौबा मेरलाथार आरो अमाबो दङ र' लोगोफोर दिनै अमाखौ खिथाथ'लाहाय मालाबा देखायनोसै अमाखौ नुबाय थाखायो नुबाय थाखायो अमाखौ देखायबा बेफोरनोसै आरो मानो होनोब्ला मा होनोमोनलाय जोंनि ब्लग आरो बिमा बुरैनि ब्लग होनबालाय आरो माथो होनबावनो मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेरायनाय ना मायनाय हाय दाउआबो मानसिबां खायसो आयु माबा मा होनो गथ'फोरजोंबो एसे बागदावलायनाय रायलायनो थानो सोलोंनांगौहाय गथ'फोरखौ फोरोंखानांगौ एक्सपिरियेन्स खालामखानांगौ नोंस्राना गथ'फ्रा बागदावलाबायग्रा जायो गोरा ओंखारनांगौ जोंनाथ' फिसाफ्रा सामफ्रामबो सोरांबानो बिदिल' नालाय जोंना रावानो बेखायनो फिसाफ्रा मानोब्ला गोसोआनो गारा जालांबाय गोदै होननायानो गैया आरो थिंगिनिया माखौ मासे खाब्रां रायलाय नोंलाय मबाइलावलाय मालायफोरनि इउटुबाव रायलायनायखौ गोदै खोनायो होनो बिथाङा ओमफ्राय आंखौ खाब्रां खोनायो मा खोनाबाय थाथोंसै जेरै रायलायनाय बिदिनो रायलायनांगौबा मबाइलावबालाय जि गोदै मोगथावलायबाथ' राखावसिसिन जागोनबो नङाबा माथो बिलाय खारनो नागिरथारो जाबाय ना माबायसै लोगोफोरनि आंना गेसनि अबस्था मोनालायबाय नालाय ओंखाम ओंख्रि संनांसिगौलाय ओमफ्राय नै दहाय आङो जि इसान थोरनो आथुरजोंनो आङो बेखौ हुगारनो हायाखै लोगो लोगो हुगारखायाबा दालिनि ओंख्रि संनायनि अबस्थायानो बिदि जाखायो ओमफ्राय दा आङो संनोसै लागा नालाय हुगारनानै संनांसिगोन बस्था खाराब आरोखि लोगोफोर बस्था खाराब दालि आंना दिनै गोदौफ्रुजोबदों दालिखौ आं रुनायावनो गोदौफ्रुजोबदों आरो हुगारनानै संसै साफा सुफा स्रां बोस्रांनानै नै संनोसै आङो आलुजों मा होनोमोनलाय आलुजों थालिर मैखुन लाबाय ओमफ्राय अमा बेदर दं र' एसे मा होनो आब' कबिता सरगियारिनि ओंख्रिखौ नुनानै हाबजानो लुबैनानै बिहरबायहाय सुवामिनाव अमा बेदरखौ नै अमा बेदरा आधा केजि आब' ओमफ्राय नोंहा आधा केजिखौनो फवासे दोनलायबावदोंसो जोंहा आधा केजि जाथारनोसै नै जानो मानो होनबा जोंहा मानसिया बुरजासै नालाय ओमफ्राय नै लाबाय आलुजों मैखुन आरो बेखौ भाजा बायदि जानोसै आलुआ बेसेबां अमा बेदराबो इसेबां जागोन मा होनोमोनलाय अमा बेदरबो समान समान आलुबो समान समान आरोखि आलुआ दरनैल' होदों आलुआ गिदिर गिदिर नालायखायनो आलुखौ माबा नुबाय बुरजा नुबाय आलुआ गिदिर नालायखायनो बुरजा ओंखारबाय आरो ओमफ्राय ओरै जानोसै आङो ओंख्रि माने बेखौनो भाजासो संगोन ओंख्रि संलायबाय थाया आङो भाजा बायदि आराम ओंखाम गुदुं गुदुंजों जानोसै नै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो भाजा एवनायखौ A to Z नोंथांमोननो देखायबाय थानो हायासै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय ओमफ्राय इसान थोरखांनायखौ नायनो गोसो दंबा नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो लोगोफोर बाय बायसै आरो